हेलो लोगोफोर बरायबाय बड'ज इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव स्किमनि आपडेट लाबोदों मानोना गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोना जे मैया ग्राम सभा थांबाय दा बेयाव मा माखासे डिसकास खालामखो आरो लोगोसे मारै खालामगोन नेक्स्टआव बेनो जाबाय स्किमनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनिफ्राय नोंथांमोननि रेशन कार्डनि सायावबो आपडेट लाबोदों दा नैबे रेशन कार्डआ नोंथांमोना नांथारगोन नेक्स्ट स्किमाव बेनो जाबाय अरुणोदय 3.0आव बेखौ बोरै मोनगोन आरो बोरै एप्लाइ सोलिगासिनो बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बर' रावजों साख्रिनि लोगोसे स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा जोङो रेशन कार्डनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बे पर्टेलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना रेशन कार्ड मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा बेयाव गोबांथार अपसन दङ बेखौ नोजोर होबानो जाबाय आरो लोगोसे बे दासिमबो अनलाइन महरै जों अनलाइन एप्लाइ खालामनो हाया अफलाइनसो खालामनांगौ बेखायनो नोंथांमोननि फर्मेटआ फैबाय जानांगौ एबा नोंथांमोना खालामगासिनो दङ दा बे फर्मेटआव नोंथांमोना खालामनांगोन आरो दा जों नैबे अनलाइनाव जेबो अपसन गैया बेनो जाबाय एप्लाइ खालामनाय महरै स' बेखायनो जों मोनसे फर्मेट नायगोन बे फर्मेटनि गेजेरजोंसो जोङो मा एप्लाइ खालामनांगोन अके थ' नोंथांमोना बुजि भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजिगोन नङाबा नोंथांमोना खायसे जास्ट प्ले खालामालासिनो डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो दा गोबांथार नै आसाम स्टेटआव गोबांथार रेशन कार्ड होनाय जाबाय गासै 67 लाख दङ बेनिफ्राय गोबांथार माने बेवहाय माखासे एजेन्ट दङना बे 35 रोजानि बारा जाबाय आरो लोगोसे बेनिफिसियारिस होनोबा 2 कौटिनि 32 लाख बेबायदि बारा जाबाय आरो दा बेखौ जोङो डाटाखौ जास्ट नायबाय दा बेनिनो खायसे मोनाखै नालाय रेशन कार्डखौहाय दा गोदान मोनसे अपसन फैदों बेनो जाबाय एप्लाइ खालामनाय दा आसाम स्टेटआव एप्लाइ खालामनाय माने अपसना सोलिगासिनो दङ आरो बेबो जाबाय अफलाइन हिसाबै बेबायदि फर्मेटआव नोंथांमोना खालामदों एबा खालामगासिनो दङ स' बेखायनो मैया ग्राम सभा जाबाय आरो बे ग्राम सभायाव गोबांथार माखासे थांखि लादों आरो बे थांखि लानायाव बिनि लास्ट डेटखौ बुंनाय बादिबा 15 अक्ट'बरसिम माने रेशन कार्डनि एप्लाइआ 15 अक्ट'बरसिम बेखायनो थाबनो खालामना ला बे जोब्बासो रेशन कार्ड थाजोब्बासो मा जागोन बेनो जाबाय गोदान स्किम जागोन नालाय बेनो जाबाय अरुणोदय दा अरुणोदयआव नोंथांमोना नांथारगोन थ' बेखायनो बेखौ गासैबो फिलआप खालाम फट'कपि नोंथांमोना जि होनांगौ दं डाटा सोनांगौ दं बेखौ सोबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय साबमिट खालाम जेसेबांनो थाब खालामगोन एसेबांनो नोंथांनि थाखाय मोजां जागोन मानोना बे जाबाय रेशन कार्डआ कम्पालसरि नोंथांमोननि अरुणोदयआव नांथारगोन जुदि बे गैयाबा नोंथांमोना मोननाय नङा अके गोदान स्किमाव आरो जायफ्रा सिगांनो मोनबाय थाखायो नोंथांमोनाथ' मोनबाय थागोनानो नाथाय मोनसे बाथ्रा चेकलिस्ट हरनो हागौ नोंथांमोननि बिजनेस लेभेलाव मानोना खायसे गेजेराव साख्रि मोनबाय नालाय बा खायसे गैला बेनिफिसियारिया बेखौ चेकलिस्ट खालामगोन आरो स' बेखौ जों क्लियार खालामबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननिया 17 लाख 17 लाख गोदान माने सोसनगोन बेनो जाबाय रेशन कार्ड थ' रेशन कार्डआ थाबासो नोंथांमोना स्किम मोनगोन नालाय बेनो जाबाय अरुणोदय बेखायनो 2,60,000 बांसिन नोंथांमोना गोदान रेशन कार्ड हिसाबै एप्लाइ खालामनो हागोन आरो बिजनेसि वाइसआव बेखौ हरनाय जागोन आरो बेखायनो बिजनेसि वाइसआवसो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन अफलाइन हिसाबै बियो अनलाइन जानाय नङा दानिया नैबे अरुणोदयआव मा डकुमेन्ट्सआ कम्पालसरि नांगौ बेखौ नोंथांमोना मिथिदो 9 नाम्बारा जाबाय इनकाम सार्टिफिकेट स' इनकामा माने सासेना माने न'खरना 2 लाखनि गाहायाव जानांगोन बिनि बारा जानो मोना थ' बेखौ जों मिथिबाय माने 2 लाखनि गाहायावबासो नैबे स्किमाव इलिजिबोल जायो बेखायनो इनकामखौ नोंथांमोना दिहुनना ला बेनो जाबाय सार्कोल अफिसाव मोनगोन नोंथांमोना अफलाइन हिसाबै एप्लाइ खालामदो बिथांमोननिफ्राय हरगोन स' बेनिफ्राय नाम्बार 8आबो इम्परटेन्ट बेनो जाबाय रेशन कार्ड भटार कार्ड नोंथांमोननि गोबांथार अपसन दङ नाथाय रेशन कार्डआ कम्पालसरि बेखायनो रेशन कार्ड नांथारगोन मोनसे रेशन कार्डआव मोनसेल' मोनगोन आरो डाइरेक्ट डिबिटि सोगोन बेनो जाबाय आधार कार्डजों बेंकजों नोंथांमोना लिंक थाथारनांगोन होमबासो फैसा हाबो नङाबा लिंक गैयाबा हाबनाय नङा अके थ' बेखायनो लिंक खालामना लाथार दा एक्सट्रा डकुमेन्ट्सआ आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड बेनिफ्राय नोंथांमोननि इनकाम बेनिफ्राय रेशन कार्ड स' बेनिफ्राय बे सेकेन्ड सप्तायाव एप्लाइ जानायनि चान्सआ दङ बेनो जाबाय अरुणोदय जायखिजाया 15 अक्ट'बर उनावसो बियो माने चान्सआ दङ एप्लाइ खालामनाय आरो फैसा सोनाया जानुवारि 2025नि जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव एबा 12आव नोंथांमोना मोनो बेनो जाबाय 250 रांखौहाय मोननाय जायो आरो दा बुजिबाय नोंथांमोना दा फार्स्टआव रेशन कार्डआ एप्लाइ जाग्रोगोन बिनि उनावसो नोंथांमोननि अरुणोदयआ एप्लाइ जागोन मानोना रेशन कार्डआ कम्पालसरि नालाय बेखायनो जायफ्रा रेशन कार्ड गैया मोननाय नङा नालाय बेखायनो दा मोनसे अपसन होदों जे रेशन कार्ड थाबासो नोंथांमोना अरुणोदयआव इलिजिबोल जागोन दा बुजिबाय गासैबो डिटेल्सआ फैगोन नेक्स्ट लेभेलाव लासै बड'ज इनफोआव बेखायनो साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना सरकारि स्किम ल'ननि सायाव आरो लोगोसे साख्रिनि सायाव लेटेस्ट आपडेट मोननो हागोन